खुलुमबाय इउनाइटेड निउसाव नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय। दिल्लीनि बर' बाथौ गौथुम आफादा साहित्य एकाडेमिक बान्था मोननाय डक्टर अजित बर' प्रिन्सिपाल गसाइगाव B.ed कलेज बिथांखौ मान बावनाय हाबाफारिखौ लायो दिल्लीनि बड'लेण्ड भवनाव। बे मेलाव दिल्ली बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि श्री ब्रजेन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव 7:30 रिंगायाव बेखेवजायो। लोगोसे बे मेलावनो बाहागो लाबावो डक्टर मंगल सिंह हाज'वारि पद्मश्री बान्था मोनगिरि प्रफेसर निरालाल बसुमतारि जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटी दिल्लीनि साइन्टिस्ट श्री खोरोमदाव औवारि भाइस प्रेसिडेन्ट मिरु एबसु श्री अनिल ब्रह्म एयार इन्डिया अफिसार दिल्ली श्री हेमन्त ब्रह्म नेभि केप्टेन दिल्ली श्री अतुल रामसियारि मेजिस्ट्रेट अफ दिल्ली श्री गौतम देव शर्मा नेशनेल टीचार्स एवार्ड मोनगिरि आरो ओनसोलनि गोबां इन्स्टिटिउसनेल दिल्लीनि फोरोंगिरिफोरा दिल्ली बर' बाथौ गौथुम बे आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। 2024 मायथाइ 10 नभेम्बर दिल्लीनि बड'लेण्ड भवनाव बिथांमोनहा आंनि गथ'सा बिसम्बि बिजाबाव साहित्य एकाडेमि बान्था मोननायनि थाखाय आंखौ बरायदों। थोजासे बिथांमोनहा आंनो मान होदों, अननाय होदों। बिथांमोननि मान आरो अननाया मोनसे आंनि जोबोरै जुगामि थुलुंगा जानानै थागोन। बिथांमोननि बे अननायखौ आं बावनो हानाय नङा। बे हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो दिल्ली बर' बाथौ गौथुमनि आफादगिरि ब्रजेन्द्र नार्जारि आरो लोगोसे साफ्रोमबो दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोननिसिम आङो आरोबाव गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो खुलुमनायखौ बावहरबाय। बे हाबाफारियाव दिल्लीनि इन्टेलेक्सुवेल्स मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लानानै आंखौ थुलुंगा होदों। बे मान बावनाय हाबाफारियाव दिल्ली इउनिभार्सिटिनि साइन्टिस्ट प्रफेसर निराला रामसियारि, पद्मश्री बान्था मोननाय डक्टर मंगल सिंह हाज'वारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारि, नेशनेल टीचार एवार्ड मोननाय गौतम देव शर्मा, सासे मोजां समाज सिबियारि बिबि प्रसाद ब्रह्म आरो क'क्राझारनिफ्राय फैनाय B.O. सोमदोन नार्जारि, पबित्र हाज'वारि आरो लोगोसे टीचार्स एन्ड एजुकेशनेल लिडार्स एक्सचेन्ज प्रग्रामनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लानानै आंखौ थुलुंगा होदों। बेनि थाखाय आं जोबोरै गोजोननाय मोनदों। दिनै आङो क'क्राझारनिफ्राय फैनानै दिल्लीनि बड'लेण्ड भवनाव दुलाराय रायजोफोरनिफ्राय दिल्लीनि साफ्रोमबो रायजोफोरनिफ्राय आं अननाय मोनदों। बेखौ आं बावनो हानाय नङा। दिनै आङो बुंगोन जोङो साफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय जों थांनानै दङ आरो जों थानांगोन। साफ्रोमबो फरायसाफोरखौ उन्दै गथ'फोरखौ मोजां खामानि मावनो थुलुंगा जों होनांगोन।